गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारि। मैया क'क्राझाराव समाजारि बिजोङाव फारसेथिं दुरान्ड कापनि टिकेट बायनायनि होंगो दोंगो आरो फारसेथिं सानै बर' सुबुंखौ मोसौ सिखावनि सन्देहआव आथिं आखाइ खाख्रबनानै बुनायनि नुथाय। बे जाथाया जादोंमोन क'क्राझारनि मागुरमायाव। रजत मण्डलनि दैदेननायाव बे खास्रि बिस्रि बुनाय जाथाया जादोंमोन होनना सुलुङाव रोखा जायो। जुदिअ बुजाग्रा बिथांमोननि सायाव मोसौ सिखावनि मुङाव क'क्राझार थानायाव एजाहार होयो, अब्लाबो खास्रि बिस्रि बुग्रा बिथांमोनखौ हमनो एबिएमसि संगठनआ दाबि दैखाङो। बिथांमोना थारैनो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ 24 घन्टानि गेजेराव हमना होनो हायाब्ला गोख्रों सोमावसारगोन होननानैबो बुङो। दिनै डिसेम्बरनि 5 खालार क'क्राझारनि साइ सेन्टाराव 1888 मायथाइयाव जोनोम मोननाय 135 बोसोर गोजाम दुरान्ड कापखौ बेखेवनो भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ फैगोन। बे बादायलायनायखौ नायनो क'क्राझारजों लोगोसे गोबां नायगिरिफ्रा होंगो दोंगो जागासिनो दङ। थांनाय 2019 मायथाइयाव कर्नाटकनि कलार मुंनि मोनसे जायगायाव इलेक्शननि सुबुं गौमायाव गासैबो मदि बिमुङानो सिखाव होनना बुंनाय बे बाथ्राखौ लानानै गुजरातनि बिजेपिनि एमएलए पार्नेस मदि बिथाङा राहुल गान्धीनि सायाव केस होदोंमोन आरो सुरातनि आदालतआ बिथांखौ 2 बोसोरनि जेलजों लोगोसे बिथांनि एमपि बिबान आरो सरकारि न'फोरखौ एंगारनो गोनां खालामदोंमोन। नाथाय मैया सुप्रिम कर्टआ राहुल गान्धीनि सायाव सुरातनि हाइकर्टआ जा राय होदोंमोन बेखौ नाखस खालामना राहुल गान्धी बिथांखौ रेहाय फोसावो। आरो सुप्रिम कर्टआ बिथांखौ बुंबावोदि थारै बेबायदि बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै आरो इयुनाव बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेखौ खावलायो। सोलिबाय थानाय हारियानानि गिलु बालु दाङाबाजिखौ नुनानै पाकिस्ताननि क्रिकेट हानजाया हरखाब मोनसे थांखि लायो। बिथांमोना आईसीसीनिसिम थांखि फोसावहरोदि थारैनो भारताव खेला गेलेनो थांनांगौ जायोब्ला फुरा लिरनायजों रैखाथिनि थाखाय गेरेन्टि होनो नांगोन, नङाब्ला भारताव जोंनि क्रिकेट हानजाखौ दैथायहरनो हानाय नङा होनना फोसावो। ड्राग्सनि फालांगियाव हौवासाफोरखौ हमग्लुंबाय थानायनि थाखाय सासे जमुना बिसास मुंनि सासे आइजोआ गावखौ आइजो होनना हमनो हानाय नङा सानना सिरि सिरि ड्राग्सनि फालांगि खालामनो गोबां सुबुंनि जिउ खहा खालामबाय थानाय समावनो क्राइम ब्रान्चआ बिथांखौ मैया गुवाहाटीनि आम्बारि पाटासिलाव हमो। बिथांनि मोदोमनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो। मैया बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव चिरां जिल्लानि फुलगुरि मुंनि गामिनि 16 बोसोर बैसोनि थरायना सुस्मिता बसुमतारिया जापानिज एनकेफ्लाइटिसनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। आथिखालाव बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव जापानिज एनकेफ्लाइटिस बेरामजों 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो दासिम गासै 7 सुबुङा बे बेरामाव चिकित्सा लागासिनो दं आरो बेनिनो सासेया थैहां थैहां जाना दं होनना डक्टर हितेश बरदलैया फोरमायो। बिथां डक्टर हितेश बरदलैया फोरमायनाय बायदिब्ला बे बेरामा जोबोद गोख्रै गोसारदों, ओंखायनो लोमजाब्ला डक्टरनि बोसोन आरो भेक्सिन लानानै बे बेरामनिफ्राय जों रैखा मोननो हागोन होनना बिथाङा फोरोंथोंमोन। रादाबखौ खोनासंनायनि थाखाय आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो फिन खेबसेबाव जासियो। आंनि गोदानथार चेनेलखौ अननानै साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।